Bishrambari, Committee Hall Nokgo, Tripura Women Federation bwkhaktwi, sinimung panda songchajakha, panda manjaka TWF ni Chairman Jagadish Deborma, TWF ni Adongjuk, Shopna Deborma no khobri tongbaikha kubuni adongrok. Bung Sajuna, Hai Vice President, sini buku Parvati, bawa bini sini mulut tahu, yang sini. Hai konya, sini Vice President, buku Parvati. Komite ni Vice President, ada hati Deborma. Ratusri Deborma Bishrambari, Gram Panchayat ni Blok Komite ni kerja member. Tidak kalau berapa cari kenal ya? Bishrambari di sini blok umum begini Deborma. Kami suka Deborma, suka sanggari ini blok kecil. Does not possess board. Khumpui and Jasmine Deborma does not possess board ni TWF ni as a member. Ani mo na Deborma utang naman ni block ni secretary. Ando kumpulan ng Deborma, Block Committee ni Secretary Madhubani Bisi. TWF Block Committee songchajakha sinimung panda iya kaiwa greater children awareness more program ni তিনি সবাই সভাপতি ব্লক কমিটি নিব চেয়ারপারসন আলোচনী নাওয়াই গোবাম ভাইসপাইয়া খরচাকে আমতাই যতন সম্বোধন খাইলিয়া যত দান সভা আচুজা বরম গানান যুগ ত্রিপুরামথা চিনি TWF YTF কেন্দ্র কমিটি ডিস্ট্রিক্ট কমিটি ব্লক কমিটি নেতৃত্ব বেশকানো প্রথম তোমরা দেখানো খাকসম চিনি জবানি বুকু কাহামসম চিনিও মাইকে খরাম খনাই দংনাই গানা গিনি ফাদার দংনাই খরাম খনাই দংনাই রত্ন নরনগো কাইফ্রিয়া দংনাই জিবাই মায়াপুর আমগাইকে 9 জন কাকানা কক সরাই নর ফম্বো ফাইবমনি যতন জরা আনলে তখা মাই খবজা জানানি জরা তাই জরা কলম নই কক সরাইয়া আজই ফাইবমনি জিমি গোবাংমা বড় অর গোবাংমা খাম সিবিজা গোবাংমা বড়
गोबांनो बिसिरबाय गोबांनो लाइनजों जों जबा खालामफैलायखा आंनि थाखाय दिनावनो दिनै आं बेलायखौ बोखाव दंफोरबो जोंनि TWF नि दिनै जत फैनाय जोंनि बुखु अकरा बुखु कुसु बर' मुस्लिमसे आं दिनै अ पान्दानि बिसिंदै आं बयनानि मुसुंबो जों दिनै अर'व जोंनि बुबागरा 2021 जोंनि बाङै बेलाय हेनो जोंनो आसुख्लायै जे बे मकरनि मुक्तै बतंनि मानिया जोंनि त्रिपुराहा गोसो जराखैखे आसुख्लायै वाना मासिंजा थैबाय कसक जा दिनै सकसा जा वाना मासिंजा दिनै मासिंजानो बौद्ध खायनानि बाङै जोंनि गोबां मा थैक रायजाख्रंनि एवनि बुमानि मुक्तै एव साजराखौ माजांमानि मुक्तै एवखाय अजथा मिथ्या मामला खालायै बुथारजाखमानि दिनै आगो फानसे एक्सिडेन्ट नोंखा नै बिमानि साजाकमानि अमुक्ति रत्न ईश्वर साक सैलिया दिनै जोंनि बाङै अदिपुराहानि बुहुम बारारबनि बाङै जे सैलिया जोंनि बाङै स्वयं भगवान जोंनि बुबाग्रा प्रभु कृष्ण जोंनि जे 184 जना राजा जाय थांमानि अजालक जाक थांमानि अदिपुराहा बिनि बाबु हमबाय 184 नि परे 85 दिनै 86 नाम्बार जोंनि प्रभु कृष्ण देव बर्मा महाशय जोंनि बागै स्वयं भगवान रहमानि बागै जोंनो तङै मारिया बर्मा बासा साहा दिनै जोंनो बतानो कुसा बतानो नाय अबसे जों मावानि सुखाय जोंनो तामु साबो सुदु 70 साल 72 साल तामुके अरय कुमाजा गोसोख्लाय वाना मासिंजा कुमाजा 2 टुकरा 3 टुकरा आप खाखते हिंगाय बुनिबो सारक लाई थांगो बुनिबो सारक सरकार साव 184 जना राजा जाय थांमानि हा साबनि हा बुबाग्रा साबनि बेबा जों दिनै जोंनि राजा जोंनि हा जोंनि जोंनि दरखा जों दंलै बेबा दिनै अमाखायखौलाय जों वाना मासिंजाखौ अर साबो साजन थाय जों बासिनि हा जोंनि राजा गायबा जों साजन थायनानै लायला साबो साजन थाय दाबो जोंनि जोंनि दरखा जों दंलै बेबा दिनै अमाखायखौलाय जों वाना मासिंजाखौ अर साबो साजन थाय जों बासिनि हा जोंनि राजा गायबा जों साजन थायनानै लायला साबो साजन थाय दाबो जोंनि बुहुम बारारबनि अर मुख्यमन्त्रि माजाखा दाबो माजाखा नौमान सुनानै मोसुं संग्रामनि ताकुसं हायनि बागै बुकुसं अदिपुराहानि आमा बाबु सं जोंनि वान सुनानै जरा जों ताबु थांसांनानै जरा जोंनि बुबाग्रा सब सोमोन्दो कस्मिक अबाबु नखरनि मुक्तिबाय जों थांजानांखा ताबु जराखान अ थांजावो जों थांजानि मायाखै जोंनो बजागा तलांखायनो बुयिबो सारक बजागा तनैरिनो जोंनि नाहारमुं जों माबा बिनि नाहारमुंनो जों थांजाखलाय जों वानसुबै जों सुमाय मातांलायनाय जों सुमाय मातांलायनाय 2023 नि सावो वाना मासिंजा बिनि मासिंजा 2023 दिनो जों आरो 26 नि लुक गणनाव जे थांनि सगैगासिनि अदिपुरा हावा लुक गणना मेडिसिन सगैगासिनि जोंनो हांसा दङै 2023 बिधान सभा जोंनि बुबाग्रा सावो अर बिधान सभा जोंनि हा जोंनि सासननानै हिंगाय दिनै 31 ता जों मरा स्किप नावै बसानानै लानाय जों मरा बसानानै लानाय हांसाना जों खालामनानै लानाय अबसे जों सावो जोंनि थामिखौ गाजैनो आं दिनै बाबावनाय जोंनि बुकुक संबो हायदि जोंनि हावा जोंनि इतिहास दङ जों दाखनाखि जोंनि 1967 नि सावो जे अरव जोंनि सदर उत्तर जे अरव जोंनि उपजाति जुब समिति होनाय खालसा होनाय फुलुंमानि
sini puri rok nimo